दरब्रै गामियाव मोब्लिब सिबिथाय राहा बेखेवनानै होदों एमएलए लरेन्स इस्लारिया। गोबाव बोसोर नाङै मोब्लिबनि जोंथि गैयालासे सोलिबोनाय दरब्रै गामिया बिटिआर सरकारनि मददजों मोननो हाबाय मोब्लिबनि सोरां। क'क्राझार जिल्लानि देबोरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय झारबारि हालामनि महेन्द्रपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय दरब्रै गामिफोर फारियै धोनपुरी, सानजा महेन्द्रपुर, सुरसाकाटा आरो 9 नं महेन्द्रपुर गामियाव मोब्लिबनि जेंनाया थांनाय 50-60 बोसोर सिगांनिफ्राय दिन्दांनानै दंबोयोमोन, नाथाय दिनै बे मोब्लिब सोरांनि जेंनाया बोस्रांजाबाय। गोबाव बोसोरनिफ्राय दिन्दांनानै थाबोनाय बे गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोब्लिब जगायनायनि राहाया दिनैनिफ्राय जागायबाय। जाय जेंनाया बोस्रांजानाय लोगो लोगोनो गामिनि थागिबि रायजो राजाफोरनि जिउ खुंनाय बिथिङाव सोरांनि हेफाजाब मोनसिगोन। मख'नाय जायोदि 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया महेन्द्रपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय दरब्रै गामिफोर फारियै धोनपुरी, सानजा महेन्द्रपुर, सुरसाकाटा आरो 9 नं महेन्द्रपुर गामियाव गिबि खेबनि थाखाय अन-ग्रिड मोब्लिब सिबिथायनि राहाखौ बेखेवनानै होनाय जायो। गोबाव बोसोर सिगांनिफ्राय रायजो जाबोनाय बे दरब्रै गामिनि मोब्लिबनि जेंनाखौ बोस्रांनानै होनो मोननानै गोजोननायजों बे मोब्लिब सिबिथाय राहाया बे गामिनि रायजो राजाफोरनि जिउ खुंनायाव सोरां लाबोनानै होफैगोनखौ मिजिंथिनाय फोरमायो एमएलए लरेन्स इस्लारिया। लोगोसे बे खामानिखौ रायजो राजाफोरनि थाखाय मावफुंनानै होनायाव हेफाजाब खालामना होनायनि थाखाय क'क्राझार सार्केल मोब्लिब सिबिथाय बिफाननिसिम साबायखर जासियो। बेराफारसे दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा गोबाव बोसोरनि उनाव गावसोरनि मोब्लिबनि जेंनाया बोस्रांजानायखौ लानानै गोजोननायजों एमएलए लरेन्स इस्लारिनिसिम साबायखर जासिदों। महेन्द्रपुर बिसिडिसिनि सिङाव दरब्रै जे गामि फारियै धोनपुर आरो 10 नं भुमका, बेजों लोगोसे जोंनि जे दरनै गामि, गासै दरब्रै गामियाव बेवहाय कारेन्ट दिनैनिफ्राय जागायनाय जासिगोन। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोननांबाय। गोबाव समनिफ्राय बे ओनसोलाव कारेन्ट गैयामोन। सिगां सलार दंमोन, नाथाय सलारा 6 दानसोल' सोलिदों। 6 दानसोनि उननिफ्रायनो गासिबो सलारा डेमेज जादों। थ' बेखौ आङो एमएलए जाखांनायनि उनाव डिपार्टमेन्टजों रायलायै सेंसन मोननो हादोंमोन आरो दिनै गासिबो खामानिखौ मावफुंजोबनायनि उनाव ट्रेन्सफर्मार होखांनायनि उनाव दिनै बे दरब्रै गामिनि जे कारेन्टनि जे खामानि, बे खामानिया दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन। दा बेनिनो जोङो दिनै रायजो राजाफोरखौ लानानै बावहाय दिनै जागायजेननाय जे हाबाफारि, ट्रेन्सफर्मार बेखेवनाय जे हाबाफारि, बेखौ जों खालामदों आरो बेजोंनो बे ओनसोलाव आरोबाव दरसे गामि दंबावो, बे दलरपारा। दा बेहायबो सेंसन जाखांबाय, मास मोनथामसो नांगोन, मानो होननानै बुङोबा माखासे प्रसेस दंबावो। बे मास मोनथामसोनि उनाव थालांनाय जे दरसे गामि, बे दरसे गामियावबो कारेन्ट फैनो हागोन। जोङो मिजिंथिदों जे महेन्द्रपुराव ओनसोलाव जेसेबां माने कारेन्ट गैयामोन, जे गामिफ्रा, बे गामिफ्रा 100% कारेन्ट जानायनि लामायाव थांगासिनो दङ। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया। रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं।
गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकातानि इउएन एकाडेमियाव जिसे थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।